सासे बर' इउटुबारखौ दोखो दोखो बुग्लिनानै मोनबैसे भिडिअ दं बेखौ दानहोजोबनायनि मोनसे खौरां फैदों। मानसिखौथ' बुग्लिबाय आरो बुग्लिनायनि उनावहाय माने लामायाव हमनानै लांनानै ओमफ्राय भिडिअ चेनेलाव मोनबैसे दं बेखौ दानहोजोबदों। बे खौराङा दासिमाव फैगासिनो दङ। थ' बेनि बागै गुवारै भिडिअ मोनसे फैनो थांगासिनो दङ। बे मस्ट प्रबाबली गेदेरमा सासे सुबुङा बुंगोन बायदि आं मोनथिनो मोनदों दायो। दा जाथाया बोरै जादों, सोर इउटुबार, बर'निनो इउटुबार, गोबाङा सिनायो, गोबाङा नुबायबो, गोबाङा नामखौ सिनायाबाबो गोबाङा चेनेलनि थ्रुयै मालाबा स्क्रल खालामनायफ्रावबो नुबायदां बिथांखौहाय इउटुब चेनेलफोरावहाय। मस्टलि बिथांखौ बांसिन भिडिअ होनाय नुयोमोन एसे फेस्ला टाइपैनो मानगोनां प्रमद बर' सारखौ मालाबा सोंखारिनाय मावनाय जानाय जायैफोरखौ मालाबा इउपिपिएलनि एगेन्स्टैबो एसे बुंनाय, माने मालाबा पार्टी लायै पार्टीफोरनि एगेन्स्टै बुंनाय बिथांखौ नुनो मोनोमोन आरोना। मेनलि गावनि मोजां मोननाय पार्टीखौ लानानै आरो मोजां मोनै पार्टीखौ लानानै मोनसे भिडिअ, माने जाय नंगौ नङा दा सोलिबाय थानाय बेफोरनि सायाव भिडिअ बानायनाय जों बांसिन नुयोमोन बिथांखौ। दा जिखुनुआनो जाया, बेखायनो आं बुङो मालाबा प्रमद बर' सारखौबो बाख्नाय। मोजां खामानि मावनाय समाव मोजांखौ बाख्नायनांगोनबो, गाज्रि जादोंबा गाज्रि आखाइ सुनो बयहाबो राइट दं, बुंनो राइट दङ, नाथाय गाज्रि वे नङा। दा बिथाङा सोर, मा जाहोननि थाखाय, आं बिथांनि चेनेलखौ नायफिनदोंमोन। बिथाङानो जाहैबाय BRB बड' कमेन्ट चेनेल, बिथांनि चेनेलनि नामा। दा बिथांनि चेनेलाव थाङोब्ला मोनसे गथ'नि प्रफाइलल' नुयो, ओमफ्राय भिडिअफोर गैला। आसुरित जादों, मा जाखो हा, बे नङामोन नामा चेनेला? ओमफ्राय चेनेल सिङाव हाबनानै नायब्ला भिडिअआ दानजोबब्लाबो भिउसआ दायो थायो नालाय माखासे समसिमाव। टटेल भिउसआ नायबाय 11 लाख सामथिं दङ। अब्लाथ' गोबां भिडिअ भिउस जानाय, ओमफ्राय भिडिअआ मोनसेबो गैला। अब्ला मा जाथावथाव भिडिअ मानो डिलिट जाजोबखो? थ' बेबायदि जाथायानो जियानो जा, सोरहाबा पार्सनेल माबा बिनि मोजां गाज्रिखौ जों रायखांनो साना। हिन्जाव केलेंकारि माबा सोरबा माबा माबि बुङोब्लाबो सोरबा बुंदोंबो। दा बै केलेंकारि बा रायजोआ बिजित, नाथाय बै चेनेल सिंनि भिडिअखौ मानो दानहोजोबखो आंहा बेसो कनफिउजनआ। माने माब्रै भिडिअखौ फुरा दानहोजोब्बाय, जे समाव बिथाङा माखासे इउपिपिएलनि एगेन्स्टै बुंनायफोर भिडिअ बा फान टाइपैनो लांनाय भिडिअफोर दंमोन। दा बैफोर भिडिअ गासैबो दानहोजोबनानै चेनेलना चेनेल थख'ल'सै। खोनानो मोननाय बायदिब्ला बिथांखौ अफिसाव लांनानै बुदों। बबे अफिसाव, बे खौरांखौ आं खोनादोंसो नालाय दायो दासिमाव। दा आं मेन खौरां फैयोब्ला नोंथांमोननि शेयार खालामनो नाजागोन, बेयाव नङाबा बै मोनसे चेनेलाव। दा बिथांनि सायावहाय मोनसे खेंफोरथि होदों बिथां गेदेरमाफोरा सोर सोर आं मिथिया। बे खेंफोरथिखौबो आं नोंथांमोननो होग्रोनो सानो। बे खेंफोरथिखौ नायजोबखांनायनि उनावसो कमेन्टखौ होगोन होननानै आं नोंथांमोनखौ गुरै खावलायनाय थाबाय। मानो होनब्ला खोनासंजोबाबा बुजिनाय नङा। जाथायाथ' बिथांमोना खेंफोरथि होग्राफ्रा सिगांनिसो होनदों, नाथाय दानि दाया मामोन बेखौ मिथिनो मोनला। नायग्रोनो हागोन। गावनि न', गाव जे न' लुदोंमोन, बे न' लुनाय खाथि नसुंसेनि हिन्जावजोंबो माने जर जबस्ति फैदों। बेयावबो 25,000 थाखा नांबाय बियो। आरो दानिसो जे गसाइगाव लाना थांनाय, बेबोथ' मालाय हिन्जावखौ लाना खारनाय जाहैबाय। दा हिन्जावखौ गोदाव सोराव खालामबाय। आङो बेखौ बुंनो लुबैदों, माने आगोलनि बाथ्रा, बे जोंहा ब्रिज जादों, ब्रिज अपेनिंआव जखन ब्रिज मावो होमब्ला आं बे बाथ्राखौ बुंदोंमोन, दाख्लै बुंनाय बाथ्रा। दा बेफोरखौ आङो एसेबां माने बेफोरबायदि मानसिफ्रा बेबायदि बुंगोनखौ आं सानाखैमोन। दा इजि, आङो रावखौबो बुंखायाखैबो, खुनु पार्टिनि माबाखौबो बुङाखै। माने गोदो खोनादोंमोन बिपिएफनि आमोलाव मोनसे दालां जादों होननानै बुंदोंमोन। दा बेखौ बुंनायावनो मावजोबैनि खोथाखौ आं बुंनाय जादों। बेखौबो मिथिखागौ रायजो राजाफ्रा। दा जार फले नैबेयाव बुदिराम ब्रह्मआ मा इउटुबार खुलिदों, BRB कमेन्ट ना मा, बे इउटुबार खुलिनायाव बियो गावनि साबसक्राइबखौल' मोननो लुबैदों ना सैथोखौनो बुंथारदों, आं बेखौ बुजिला। दा जों बुंनो थाङोबा बिनि रेकर्डआ गिलु फालु दं। माने नारि केलेंकारिया जाहैबाय खयजन दं। गिबियावनो बिनि गामिया जाहैबाय पलासगुरियावनोखा। दा बे हिसाबै जों मोनथिगौ नालिगुलि, जोंनि बै उन्दैसिन गथ', बे माब्रै जादों, माब्रै मावदों, मा खुदखाट मावदों, बेखौ आं मोनथिगौ। बिनि केलेंकारिया आं टटेलै मोनदों सातजन हिन्जाव केलेंकारिनि माबा बिहा रेकर्ड दं।
बेखौ आं मिथिगौ आरोखि माने आंनि आमोलावनो आङो बे समाव गामि दैदेनगिरिमोन बे समावनो आङो खुंनानै हरदों बेखौ आं फारियै बुंलांनो हायो बेबादि मानसिया दा गिलुफालु गथ'फोर दं बेहा हिन्जाव दंखायोमोन बे समनिफ्रायनो बियो खालि नारि केलेंकारि माने बेजों सासे सिख्लासा रायलायबानो बेजों जालायबाय आरो दा बे रोखोम बेहा केलेंकारि दङ दा समस्या बेफोर गथ'खौ जोङो बिराद बासायबोदोंमोन बे बुदिराम ब्रह्मखौ जों बासायबोदोंमोन दा एक समाव गिबियावनो आं बेखौ फारियै बुंलांसै गिबियावनो बियो बिमायनि फिसाजोजों गन्दगल जाग्रोदों दा बिनिफ्राय जाबोनानै बेखौबो मोनाखिसै बेखौबो रायजो राजाफ्रा होआखिसै आरो साहा बागानाव मावलायबाय बियो नेक्स्ट साहा बागानावबो बुंनो थाङोबा आं डाइरेक्ट बुंनो लुबैयो बेखौ आं दोनखुमालाबायनो बायो माने सांमोनदानि सासे सिख्लासाजों साहा बागाननि गिलुफालु गन्दगल बे गर्भगति जालायनाय आरो बिनि उनावहाय 3 नाम्बाराव दङ दैमागुरियाव सासे आंनिनो बिबोनां बिनि हिन्जावखौ एखे लाना खारलाबायबाय बे रोखोम आरोखि ओमफ्राय उनावहाय बेखौबो आंनाव फन हरनानै आंसो बासायनाय जाहैदों माने जेसेबां फोनांदो बेखौ आं माबा मानसिखौ बारा दाबुसै बासायनानै दोनदो उनाव माबा मोनसे जासिगोन बे होननानै दोननाय जादों बेहायबो बे आंनि समावनो आरो 4 नाम्बाराव जाहैबाय थिपकायाव गावनि न' गाव जे न' लुदोंमोन बे न' लुनाय खाथि नसुंसेनि हिन्जावजोंबो माने जर जबस्ति भायबो बेयावबो 25,000 थाखा नांबाय बियो बे रोखोम आरो 5 नाम्बाराव दङ दानिसो जे गसाइगाव लाना थांनाय बेबोथ' मालाय हिन्जावखौ लाना खारनाय जाहैबाय दा हिन्जावखौ गोदाव सोराव खालामबाय बियो खुनु माबा गैला बिनो थाखाबो हरला फैसाबो हरला गोदाव सोरावबो दस्रायाव लाना थांनानै दं दा कुसिगावनाव अफायबा दं होनदों आं बेखौ स्पस्त होननो लुबैदों दा बेफोरबादि मानसिया जोङो जेबो रेकर्ड गैयै जेबो मावै जोङो रायजो राजानि सिन्था खालायग्रा मानसिखौसो जों पार्टिनि जादों लोंदों खिदौदों जों बिनि साला सुवाद बुंजानो खुनु माबायानो गैया जोंहा जों बयसोरसो मानसि जों सोरजोंबा बिदि बुंजानाय माबा गैया जोंहा दा बेखायनो जों दिनैहाय प्रेस मिट होबाय दा बेखौ जेरैखि जायाब्लाबो माबा खालामनांगौ आरो बियो जोंहा जेनेबा UPPL दानिसो गोदान UPPL पार्टिनि मा मावदों मा मावाखै बियो गामियावनो थायाबा बे समस्थियावनो थायाबा माखौ नुनो बेलाय बे गसाइगाव खना खनलायाव थाखुमाला हैनानै सोरनिबा न' सिङाव एब्रेना थाहैनानै जोंनियाव मा जादों मा जायाखै बेखौ मा मोनथिनो बेलाय